Hello everyone, खुलुमबाय गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया देहा थिग गैयिनि जुनैनो भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन। ओमफ्राय जोङो दा नै जाम्बुगुरि थांनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनोसै होननानै सानबाय। ओमफ्राय नै जोंना बिबार बारिया जा मोजां बारदों बिबारा, जि सान्दुं गोसाबाथाय जि मोजां बारो बिबारा। ओमफ्राय नै ओरै माया मा खालामना होदों, बे औवा बुरखा गिदिर गिदिरा बेखौहाय नै दानखावनानै गोजौआव हा होनानै गायना होदों, जि मोजां बारो। नै ओरैबो जा मोजां बारदों। रानबाय नै बिबारानो दाउस्रि आथिङानो बांसिन, अब्लाबो जा मोजां नुयो दाउस्रि आथिंनि बारनायानो जा समायखायो। सान्दुं गोसायाव साबसिन बारबावो। ओमफ्राय दा सान्दुं नालाय जि मोजां बारदों। बिमाय बिमानै लिंहरदों नालाय आलासि जानो, बिसिबा गोबावनि उनाव बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै होननानै सानबाय आङो। नायलांदो भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोब्ला। सोना नै सोना दाबो फैया बिसोरबो। टट' नेगासिनो दं नोबो लामायाव। बार खोलो खोलो बारदों नै। थालिर बागाना जौबोगासिनो दङ, देरबोगासिनो दङ। सना सना लिनसा बोरा बोरा माय थाङो सना? आबैनाव थांसै आबैनाव। नायफैगौ आरो माखासेफोरालाय? माखासेफोरा दाबो गैबावा। देलायदों नै जिमिया सुरिदार गानदों। जिमि जा समायबाय। टट'जोंसो थांगोन ओइ जिमि, मालाय जिमिया नै सिगां गाखोग्रोलायबावबायसो। ओमफ्राय नै बिमाया गाखोनोसै आंबो, आं ओरै जिरायगोन। बाजैमोना ओरै जिरायथोंसै। दाबो फैया बाजैमोना। दङ फैबावो सानै। जिमिया जा लिपस्टिक फुनो। नायसाय आयौ दाबो मबाइला दोन र', टट' बुंजासे आलासि जाहैनोसै जोंहा। नै सासे हनै दासो फैगासिनो दं। दासो फैबावबाय सासे नै आरोबाव। खासियाबारि बाजार मोनफैबाय नै, खासियाबारि बाजाराव जाग्रा लायबाय बिमाया लांफानो थाखाय। बारि बागान नायफैदों, निउस लागायबोदोंनो। आयौ लथक' फिथाइया नै गुदिनिफ्रायनो थायखादों नै। आयौ जा थायदों नै। जादों नों? मा थालिर? मा नाम थालिरनो? नै बर्तमान थालिरनो बियो। रायलायसाय नों माथो रायलायनोलाय? Linisha, kadang, iya, Sena, siapa jiradang? Siapa jiradang? Ayu, gosong ya? Hancing gosong baik. Sona, Inca,
फैदो ओंखाम जानानै लाग्रोनोसै लोगोफोर जोङो नै बिब'आ जि खस्थ' जि संसोबाय जोंनि थाखायहाय मा ओंख्रि संखो एफा बुरजा जानानै लाग्रोनोसै जोङो आं बेखौ लाबोनोसै दाउखौबो जानो लानिया आलासि जायो नालाय न'आव सफैबाय एसे दहाय सफैदों ओमफ्राय नै एसे बार जादों जों सिथ्लायाव जिरायनानै हायाव गुसुनो दासो सफैखाबाय बिसोरो आलासि जाफैनानै ओंखाम जानांलानो नोंसोरा ओइ बाय गुड नाइट नोंसोर लोगोफोरखौ गुड नाइट लोगोफोर बेखौ नों होनसाय मानो थांखो